हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं दायो जोङो दसे बेरायफैदों लामाथिंजाय नै सान्दुंआनो ओंखारा खुवायानो जा खुवा दासिमबो सान्दुं ओंखारा नै बिथिं दसे बेरायफैदों आरो हो ओइथिं तुmpulu मोनबो दं नै जिनांपारा इयो ओइथिं बानलु खादों नै बांगालफोरा बानलु खागासिनो नै इथिंजायबो सेस बानलु जायो नै तुmpuluआ दं ओइ थाबायदो बाल फैदो फै ओइथिं जुखाम सान्दुंआनो दाबो ओंखारा जि खुवा खुदोंमोन दिनै ओमफ्राय दाबो सान्दुं ओंखारा नै नोङो मानो गाबो नोंलाय नै आनैसो दा बिबा आनै ओइ नै इयाव बोग्रि दंदां मादै ओइ नै बोग्रि जानोसै बोग्रि गोमोन गैना गैयाथाय इयाव गोथांसो नै मोनाखै गोरलै बोग्रिया गोरलैसो नै गोरलैसो बोग्रियानो आं थांनो गोलाव थांगोन बेनि मटरा जि मोजां गोलावखा मटरा थाबायखाया मासिखाजोंलाय फैदो थांसै दायो मा बोग्रि ओइनो बांगालफोरनि जुखामा बर'नि फैयो बैग्रियानो गोथां मोनाखै मोनसेयाखै गेसावबावसो नै गेसाव र' खानि र' सादों मा आयु बिलाय मा हागोन र' मेवदों ना मादों जाखो बिलाय गावत जाव होनदो जाव सोंबाय Stopper. Huni. Konangku. Gusang siu. Niskuba. Sampai naik tu. Ini dah naik. Sao lấy bùa? Huni. Abang siapa? Hanat. Abang nang naik tu lah. Hey, tunggu dulu. Ini. Kau biar. Apa yang salahnya? Lebih.
Bisa नुजोब्बाय गैला गैया मावखायो माथो बे बोबाय थानायखौ फैयालै मावा बोबाय थाजानायखा ओइ खायदा होयो बुरा नाया गैला गैयाथाय barli ना थांखालायनो नाया गैला गैया बोरो नायानो गैयालै सेस थांबाय आयौ दाख्लैनो सिंखामोन ना फिथिख्रि अखायलाय अखायो दाना आदार मोनजाबा बेयो जोङो दे बोखां गोदो बे बोदों barliया मोनगोन मोनाथाय मावदोंमोन मासे barli ओइलाय दङ ओइ मासेलाय ओइ बाक्सायाव दं ओइ बाक्सायाव ओइ सा लाना फै नुगोन र' जि फिस्ला खाबाला फानि नुगोन नङाथाय फिसासो फिसासो नै barliयानो लाजायो ओइ थांसिगोन खस्थ' मोनो इन्दि ना फिसाखौलाय आयै ना फिसाया मा बिदि खाजोबो लादो खननो ओइ नै barli दिनैसो नुदों गिदिरखा ना फिसाखौ मानो गोदाव सोराव खाजोबो खोना लांजोबो ना मासे मोनबावबाय माथाम मोनबाय barliखौनो नाथुरा नै माथाम नाखौ खेबदो माथाम आयौ हाथाया फिसा जिरि दंखायो नै बा दारियाबो जि गोलावखा ओरै गोरैखा नै हाथाया बेजों अरजानांगौबा सेस जाखागोन गाराय जाजोबखागोन दुलुजोबखागोन जानोसै गोथावनो नै barli दायो गोदानसो जानो नायसे जाखादो गोदानसो नै एसे गोलाव गोलाव गोदानांगौब्रा मा सिथि दं मा सिथि दं आयौ बिराद लिमोनखायो नायानो हमजाया बाला नाया गोदानबा साइज नुथारबाय आंखौ नै दैजोबबायलै मा सिखायालाय बुद्राद्रा सिखानानै गोदानसै फारजाखौ Yo, bala bang mulai ya. Siapa asal Siapa sih nggak mata? Iya betul mas, jangan deh. Na barli ko jini pas nu bai pas mu da sigin be pas mu na ha. Kira bener, na barli ko jini pas time baik, ya? Mu da sigin be nu bai mu da sigin be. Super. Tujuan ơi. Xe masuk ke? Oke, punya lele. Sekian kisah bapak ni. Ali suku deh nang. Sekian. Eh, unsur berapa? Apa unsaya? Ya, dia beli juga le. Flash orang unna na. Sulai, sekau. Sekarang kamu bilang mana?
आफायाव जों इस्लाम सिखाखौ सुल' थै फोनांदोंला आं उनाव हरनो आङो उननो नङालै समान नङा गनद्रायजों नङा सिखाया दे गोदोल' हाबाव बौनाय नङा सिखायानो जाया ओइनै सिखा हमदों दसे ने तुम्पुलु जाबाय आङो बुम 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 ना लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामनानै होदो।